हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मिनि ब्लगाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर नै आं दख'ना नायनो फैदों आरोना बिराद मोजां मोजांथ' नोंथांमोना नायलांबाय था नै कालारा बिराद मोजां मोजां आरो नैबे गांसे ओमफ्राय नैबेखौ माबाबाय दे फारि दं आरो गेजेराव बेबो गांसे नै ग्रीन कालारावहाय नै येल्ल' आगर आरोना नै बिराद मोजां मोजां लोगोफोर ओमफ्राय नै नोंथांमोना बेखौबो नायनो हागोन पिंक कालार आरो ग्रीनावहाय बिराद मोजां जायफोर नोंथांमोना दख'ना बायनो गोसो जानानै दं फुजानि थाखाय बायनो हागोन आरोना नै बारा गोजानाव नङा खाथियावनो आरोना खाथियावनो माइनावफुरियावनो आरोना माइनावफुरिनि जायफोर खाथि खाला लांफैबानो जाबाय नैबे आब'नावहाय